खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव निर्मल कुमार ब्रह्मखौ रावबो बे समाव सिनाया नंगौ बे समाव सिडली बियाबाव फैगौ 13 खालाराव उफ्राब बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्राब बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै होनाय जादों आरो निर्मल कुमार ब्रह्मखौ बे समाव रायजो राजाफ्रा दिनैसिम रावबो सिनाया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। रिन्जय बर' बिथाङा थामहिनबा बिपिएफ लाइमोन गांखंनि रिन्जय बर' बिथाङा निर्मल कुमार ब्रह्मखौथ' मानसिफ्रा बारा मोनथिया आरो सिनाया थांनाय पिसिडिआर समाव बिथाङा एमसिएलए हिसाबै देरहासार जादोंमोन नाथाय बै समाव बिथाङा रायजो राजानि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। लोगोसे बे समाव आरोबाव रुंगुल बर'नि सायावबो गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव रुंगुल बर' बिथाङा कास्तन बसुमतारी हाग्रामा महिलारि लोगोसे बिक्रम दैमारि बिथांमोनखौ गोबां मानि बाथ्रानि गेजेरजों फिनजाथाय आरो अजद होदों। बेफोर गासैबो बाथ्राफ्रा एबा रुंगुल बर'नि मोनफ्रोमबो बाथ्रायानो बेसलेस बाथ्रा बेखायनो बिथांनि खोथाखौ आं एसेबो खोनासङा। रुंगुल बर'आ जा खोथा बुंदों आङो बेखौ मोजाङै नायाखै खोनासङाखैबो आरो बियो बेबायदिनो माखासे जुक्तिगि खोथाफोरखौ सम सम बुंबाय थाखाय बे खुनु गोदान बाथ्रा नङा। माने जाय खोथाया नंखाय जाय खोथाया खुनु माने सैथोनि सायाव बेस गैया बेबायदि जाला माला खोथा बुंनायखौ जों नाया आरो खोनासङाबो। आरो रुंगुल बर' बिथांनि जाबायदि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राया गासैबो बेसलेस बेखायनो आं बिथांनि बे रुंगुल बर'नि बुंनायफोरखौ आं दिनैसिम जेबो खोनासंफेराखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। जेराव रुंगुल बर' होनना बुंब्ला दिनैनि समाव राजखान्थिनि एबा लाइमोनफोरनि गेजेराव राजखान्थिनि गेजेराव एन्ट्रि मारिग्रा जेराव दान्थे बिदान्थे खालामनायाव टप होनना बुंनांगोन जेराव रुंगुल बर'खौ आरो बे समाव रुंगुल बर'नि बेफोरबायदि दान्थे बिदान्थे खालामनाय बाथ्राफोरा गासैबो बेसलेस बुंदों। लोगोसे आरोबाव राजखान्थिखौ लानानै थामहिनबा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जाबायदि फोरोंगिरिखौ प्रिभिलेजन्स खालामदों बिथांमोननि बे फोरोंगिरिफोरनि जा बेथन होनांगौ बे बेथनखौ दिनैसिम 5 बोसोर जाबाय 5 बोसोरसिम बेथन होनो हायाखै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार होननानै अजद होदों। बे समाव रिन्जय बर' बिथाङा लोगोसे गोबां माने सोलोंथाइ बिथिंनि सायाव बाथ्रा बुंदों लोगोसे जौगानाय बिथिंखौ लानानै गोबां माने आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा फेलार जादों होननानै बे समाव रिन्जय बर' बिथाङा फोरमायदों। दानिया फैदो रिन्जय बर' बिथाङा रुंगुल बर' लोगोसे आथिखालनि जा निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ लोगोसे आरो आथिखालनि जा सरकारनि दैदेननाय बिथांखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। सुद्द कुमार बसुमतारिया माने सासे गोख्रों दैदेनगिरि बे ओनसोलाव बयजोंबो सिनायजानाय। निर्मल कुमार ब्रह्मखौथ' मानसिफ्रा बारा मोनथिया आरो सिनाया थांनाय पिसिडिआर समाव बिथाङा एमसिएलए हिसाबै देरहासार जादोंमोन नाथाय बै समाव बिथाङा रायजो राजानि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो गावनि समस्तिनि सिमावनो बिथांखौ रायजोफ्रा भट होआ होननानै जों खोनागासिनो दं आरो गावनि जायगायावनो बिथांखौ एक्सेप्ट खालामा। दा बेनिखायनो बिथाङा मालाबाबो देरहानाय नङा आरो एज ए केन्डिडेट हिसाबै बिथाङा जोबोर दुरबल खामानि मावनो हाग्रा बेबायदि सासे गोख्रों दैदेनगिरि नङा बेखौ रायजो राजाया मोजाङै सिनाया। आरो दिनै लाइमोनफोरा बिपिएफ दलाव लोब ओंखारबोनायनि एकमात्र कारनानो जाबाय जे प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल सरकारा से बोसोराव लाइमोनफोरनो खमैबो 1 लाख साखरि होनानै फोसावदोंमोन बिथांमोना। 2020 सननि इलेक्सन स्टाराव बिथांमोना रोखा लिरदोंमोन जे बोसोरसेयाव जोङो खमैबो 1 लाख जन लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साखरि होगोन। खिन्थु दिनै नोंथांमोना नुबाय जे दिनै बोसोराव 1 लाखनि खोथायाथ' जोबोर गोजाननि बाथ्रा। दिनै बिथांमोना बोसोरसेयाव 50 जन 100 जन 10-12 जनबो साखरि होनो हानायनि जि केपासिटि बेखौ खोमानानै लाबाय। आसाम सरकारनिफ्रायसो मानसिफोरा साख्रि लागासिनो दं। बिटिआर सरकार हिसाबै रावनोबो जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना साखरि होनो हायाखै। 2020 सननि फेब्रुवारि दानाव होनाय 22टा डिपार्टमेन्टनि 532 जायफोरा कन्ट्रेक्चुयेलाव साख्रि मावनानै दङ बिथांमोना जोंनो अजद होदों। दासिमबो बिथांमोननो 5 बोसोर जालांनोसै बिथांमोननि सरकारा थाइसेबो बेथन होनो हायाखै जाहैबाय आरो बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखायबो बे बिटिआर सरकारा इउपिपिएल सरकारा जेबो बेबस्था लायाखै जायनि थाखाय बिटिसि ओनसोलनि गासै 532 एमप्लयिसफोर दङ बिथांमोना दिनैसिमबो बेथन मोननायनिफ्राय बन्सित जानानै दङ। लोगोसे बिथांमोननि साखरिखौ माने रेगुलार खालामनो थाखाय बे बिटिआर सरकारा जेबो बेबस्था लायाखै जायनि कारनै गोबां रोजा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना इउपिपिएल दैदेननाय प्रमद बर' बिथां दैदेननाय बे सरकारनि सायाव माने गाज्रि मोननाय दुखु मोननाय फोरमायदों। आरो बिपिएफ दोलोआ गोदो माने गोबां हाजार
सेंग्रा सिख्लाफोरखौ माने साखरि बाखरि होनो हादोंमोन आरो हाग्रामा महिलारि सारादे सासे गोख्रों दैदेनगिरि बेखौ बयबो फोथायो आरो मोजां मोनो जायनि थाखाय दिनै रोजा रोजा लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै BPF दलाव खामानि मावनो थाखाय हाबफैदों आरो बाहागो लाफैनायखौ नोंथांमोना नुदों आरो सुद्ध कुमार बसुमतारिया जोबोद बुरजा माने भटजों बिथाङा नैबे बाइ इलेक्सनाव देरहागोना दिनै रोखा जाखाबाय। थांनाय मैयाहाय UPPLनि सासे इउथ सेलनि रंगल बर'आ औ बिक्रम दैमारि लोगोसे हाग्रामा महिलारि गाग्लोबदों माखासे खोथा बुंदों बिनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो गोसो? रंगल बर'आ जा खोथा बुंदों आङो बेखौ मोजाङै नायाखै खोनासङाखैबो आरो बियो बेबायदिनो माखासे जुक्तिगि खोथाफोरखौ सम सम बुंबाय थाखाय बे खुनु गोदान बाथ्रा नङा माने जाय खोथाया नंखाय जाय खोथाया खुनु माने सैथोनि सायाव बेस गैया बेबायदि जाला माला खोथा बुंनायखौ जों नाया आरो खोनासङाबो आरो रायजो राजायाबो बिदिखौ गनायखाया दा बेनिखायनो आं सानो बेबायदि बेसलेस खोथा बुंनायनि सायाव आं रिप्लाइ होनांगौ होननानै आं सानाखै।